गोजोन बेलासि लोगोफोर बयनिसिमबो रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय आरो खुलुमनाय बावहरबाय। आसा खालामदों नोंथांमोना देग्लायनि रंजालि बैसागुखौ जोबोद गाजा गोमजायै साबसिनै फालिनो हागोन। बैसागुनि सानफोरखौ मोजाङै बारहोहरनो हाथों, बयबो मोजाङै रंजा। दा जोंहा फरायसालियाथ' बन्द मोनबाय, मा खालामनानै थानो जानानै आङो न'आव दंफैयो। आरो दा आङो नै दुब्लि बारियाव बेरायफैदों, जोंनि दुब्लि। दा बेवहाय आफाया जोगोनार गायदों, दब्लायनै दब्लायथामसो दङ, फ्राय फिथाइ थाइख्रिबाय। आङो दा दुब्लियाव बेरायफैनानै जोबोद मोजां मोनदों। दुब्लिजों सोमोन्दो गैया फ्राय गोबाव जाबायानो। जेब्ला आङो न'आव फैयो अब्ला आङो दुब्लियाव बेरायफैयो। दा दिनै न'आव फैनायलाय दान्दिसे बेलासिनि बार जाथावथाव आङो दुब्लियाव बेरायफैबाय। आरो दुब्लियाव नैबे आफानि जोगोनार बागानखौ नायनानै आङो जोबोद गोजोननाय मोनबाय। आफाया सासे आबादारि, आबाद मावो, जाब जुब आबाद मावो बुंनो थाङोब्ला। खिन्थु जाखिनि आबाद मावो फ्राय जायोआनो, एसे एनै जानो आन्था मोनो। मालाबा बेबायदिनो फाननो हानायनि खाबुआबो जायो। दा बेयो जोगोनार फ्राय थाइख्रिदोंआनो, नै थाइख्रिगासिनो दङ। जोगोनारा बिराद जानो गोथावलै मैगङा, खिन्थु बिराद दाम जायो दैज्लाङाव। बे जोगोनार गिदिर गिदिरा बायनो हालायै जायो। आगोलाव जोंनिया बे साइडआवनो अबेयावबा जोगोनार गायदोंमोन, दब्लायथामसोमोन, बिराद फिथाइ थाइदोंमोन। खिन्थु बबेनि मैदेर फैखो, मैदेरा स्लिम जालांजोबदोंमोन। आङो बेखौ मालाबा सोरनोबा खिन्थाखांबायमोन जानांगौ। मैदेरा जालांजोबनानै हाथाइ फिसा गानानै थालांदोंमोन। दा बै हाथाइखौ सासे फार्मासिस्टमोन नामाथाय, बेनो फानदों। अजा एसे गोरों मानसिया 150 थाखा ना मानिबा फानदोंमोन हाथाइखौ। एकदम फिसा, नैबे आसि बिमा बायदिमोन। दा खौराङाथ' मोजां बयहाबो, आंहाबोथ' बिदिनो मोजां। बावखुंग्रियाव थांनो हायाखिसै। बावखुंग्रियाव थांनो हायोबा मोजांमोन। फ्राय सोरखौबा लोगो मोनगौमोन, रंजालायनो हागौमोन। नाथाय एसे उसुबिदानि थाखाय आंहा थांनो हायाखिसै। बेयो थालिर बागान होनाबाबो जागोन, फांसे फांनै फांथाम फांब्रै बारा गैया, साननो हालायनाय दङ थारमाने। बेनिफ्राय बेवहाय गय एसे फिसा फिसा दङ। बोसोरबासोनि उनावहायथ' बे गया थायहैनो हासिगौ। बिराद मोजां नाङो बेलासि समफ्राव बेफोरबायदि बारि बागान, दुब्लि, दैसा गाथोनफ्राव बेरायनो मोनोब्ला। आरो एसे सानै साथाम लोगोफोर थायोबाथ' बहुद मोजां जायो। दा आङो हारसिं